Tensau दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुं आफादनि गेदेमा आफादगिरि आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय कार्बि आंलं जिल्ला कसारि समाजनि मानगोनां गेदेमा लोगो आफादगिरि आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय खेला बड'फा गासै बर' मोखां आफादफोरनि मानगोनां गेदेमा आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि बोसोनगिरि आरो मावथिफारिया थाखाय आं गुरै खावलायबाय। गोथार सिनायथिखौ होनाय गिबियावनो नैबे गोथार फुंबिलि समाव खेला बड'फानि रंजालि बैसागोनि बयनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। खेला बड'फाया साननैनि हाबाफारि लानानै फरायसा आफादनि दैदेननायाव रंजालि बैसागु खुंनो लादों। बांलानि 4 आरो 5 अक्ट'नि आरो मायथाइया जाबाय 14/32 मायथाइ। दा बे रंजालि बैसागोनि गिबि हाबाफारि हिसाबै गाहाय लांगोना बेखेवनाय बे हाबाफारियाव फारि मानगोनां बान्जाय आफादनि आफादगिरि गेदेमा बिथाङा गोनां हाबाफारि थानायलाय काउन्सिलाव जोंनिनो EMबो फैनो हायाखै। बेनि बिबानखौनो दिनै आं फालिनांगौ जादों। दा बे हाबाफारियाव जोंनि बान्जाय आफादनि मानगोनां आफादगिरि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बायदि बिबानाव थानाय गासै बाहागो लागिरि गेदेमा आलासि सारमोनजों लोगोसे दख्रानि गासै बर' मोखां आफादनि आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि आफादगिरि दानि कार्बि आंलं दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गेदेमा आफादगिरि जागायबाय।
साबायखर बावदों बयनि गेजेरजों बेसेन गोसा बिबुंथि होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। नै दंफां गायनायावहाय बाहागो लाग्राफोर दंफां गायनायाव नैयाव सारमोना गायदों। भिडिअ लाना होनांगौनो नै हायगोन। बै एसे गिदिर मामासो आइजेंथ' लाबो एसे गिदिर। फैनांगौनो। बे हाबाफारियावनो बाहागो लानाय दख्ला बर' फरायसा आफादनिनो बायदि बिफानाव थानाय बिबानगिरि मेलेमा आरो गायनानै
बैसागुआबो जाहाथे बिफां बादिनो सोमखोर जानानै अराय सम सोलिबोबाय थायो नै बेखौनो आं दिनै रायजो राजानि सिगाङाव खावलायदों गोदोनि समाव रंजालि बैसागु फोरबोनाया गावबागाव गामियाव सोलियोमोन नाथाय बहाय बे खना खनला थानाय गामिनि मानसिफोरनि रोंगौथिखौ जों मिथिनो मोनामोन दा बे रंजालि बैसागुनि फोरबोनि गेजेरजोंनो गामियाव गोग्लैसोना थानाय माखासे गोरों गोरा दामनाय जा देनाय जा जोङो खौसेयै लानो फोरमायो नारिखनानि लीला जियादा आंजों खुंग्ला दालागि गोदोनि दिनावथ' मबाइल गैयामोन नालाय रायज्लायहरबाय जायोमोन बेबादिनो फोरमायलायोमोन आरो मोनसे दंबावोमोन दैज्लां बोथोरा सफैलायबाय आयदा गेलेनाय गाननाय जोमनाय गासैबो जाहाथे भबिष्यत दानि मुगानिफ्राय मा बिदि माबानो इखौ प्लेखौ लानो हागोन होमबा फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बे हाबाफारिखौनो मावफुंनो होननानै आलासि महरै हांख्रायनानै लाबोजानाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि जनास बसुमतारी गेदेमा सार आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दख्रानि गासै बर' मोखां आफादफोरनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोननि मावथिफारिया बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय कार्बि आंलं जिल्ला कसारी समाजनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गासै मावथिफारिया गुबुन गुबुन आफादाव मावबोनाय सार निपेन चन्द्र बाग्लारि आरो बाहागो लाबावनो हानाय मिरु बर' प्राइमारि टीचार्स एसोसिएशननि आफादगिरि मदन स्वर्गियारि सार बाहागो लाबावनो हानाय कार्बि आंलं जिल्ला बर' प्राइमारि टीचार्स एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारि गेदेमा बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हानाय जिल्ला कसारी समाजनि लोगो आफादगिरि जिल्ला थुनलाइ आफादनि नेहाथारि बानजाय आफादनि मावफुं आफादगिरिखौ लाफानानै बावैसो बिफां गायनाय हाबाफारिखौ आवगायनानै लांनाय बे दखरानिनो गुबुन गुबुन समाव आफादाव गोख्रोङै मावबोनाय मदन चन्द्र बसुमतारी गेदेमा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दखरानि गासैबो आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै बाहागो लानो हानाय उन्दै उन्दै गथ'फोर आरो अराय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय आरो दान्दिसे आगोल
माखासे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय आंनि बाहागोआव गाहाय सायनासालि एबा जौसां बेखेवनायनि बिबानखौ होनायलाय आंबो बेखौ गोसो गोथारै आजावनानै लाबाय आं बेखौनो दा मावफुंनो सिगांदों बेनि आगोलनो फंनैसो बाथ्रा आंबो बुंनो सानदों जों मिथिगौ बुहुमाव गोबां हारि हारिसा दङ बिनिनो गेजेराव बिराद डेन्जार नुदोंलै बर'फोराबो एसे मोनसे फिसा हारिसा हिसाबै बे बुहुमाव थांनानै दं आरो जों मिथियै समनिफ्रायनो बा जोंनि जोनोमनि आगोलनिफ्रायनो जोंनि आबै आबौआ मिथिंगाखौ लोब्बा लाखिनानै बा जोंनि राव हारिमुखौ लोब्बा लाखिनानै बैसागो फालिथाय फोरबोखौ जौसां लेभेलाव नङाब्लाबो गामि लेभेलाव बेबायदिनो फालिबोबाय थादों बर' माहारिया बुहुमाव जि समनिफ्राय जोनोम जादोंमोन बा रायजो जाबोदोंमोन बै समनिफ्रायनो बे फालिथायखौ फालिबोदों दिनै सेलाबर हालामाव थानाय जथाइसे बर' फिसाफोराबो दिनैनिफ्राय गोबां बोसोर आगोलनिफ्रायनो बे फालिथायखौ फालिबोबाय थादों जानो हागौ बियो गामि ओनसोलाव फालिबोबाय थानाय जादोंमोन नाथाय फैयै फैयै थांनाय 19 बोसोरनिफ्राय जिहेतु बुहुमाव जोंनि राव हारिमुखौ गेवलांहोनो थाखाय एबा गोसारहोनो थाखाय एबा हारिनि सिनायथिखौ बुहुमनि बिश्वनि दरबाराव लांनायनि थांखियै फैयै फैयै फालियै दिनै 19 बोसोराव आगान होबाय आरो बेनिखायनो सेलाबर हालामनि आइ आफा रायजो राजा आरो बै समनि दैदेनगिरि जायफोरा बे मोनसे गोथार थांखियै आरो गोब्राब नाजानायजों दिनै 19 बोसोर आगान होबाय बियो बे सेलाबर हालामनि बे गेलेग्रा फोथारावल' थायाजासे बुहुमनि दरबाराव एबा खना खनस्लायाव बर'नि हारिमुखौ लांनायाव मोनसे थांखिजों आरो बियो मोनसे प्लेटफर्म जागोन होननानै आं आसा थिदों मोनसे बाथ्राखौ आरो बुंबावनांगोन जे बुहुमाव गोबां हारि हारिसा दं बे लेखायैनो जों बर' हारियाबो फिसा मोनसे हारि हारिसाब्लाबो जोङो जोंनि राव हारिमु सिबिनायखौ दिनैसिम लांथ्रिजुवालासे मावफुंबोबाय थादों बेनिखायनो जोंनि पुर्बपुरुष एबा बै समनि दैदेनगिरिफ्रा जिखिनि साननाय जिखिनि सान्थौजों बेखिनि लेभेलसिम लाबोनो हाबाय बियो जोबोद जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा दिनै बर' हारिनि हारिमुवा अकल जोंनि गामियाव अकल जोंनि बे बिथोर ओनसोलनि जौसाङावल' थायालासेनो दिनै बिश्वनि गुबुन गुबुन दरबारसिम बियो सहैबाय आरो जों बयबो बेखौ मिथिगौ थांनाय
माखासे दाननि सिगां बर' हारिमुनि माखासे आइटेम्सफोर माखासे जिरादफोरा बेवहाय GI टेगबो मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। थिग बेबायदिनो माखासे सम फैबावगौ जेराव माने जोंनि दैदेनगिरिफोरा जोंनि बे हारिमुखौ थामहिनबा बैसागो मोसानाय माखासे बिनि केरेक्टार्सफोरखौ विश्व दरबारसिम लांनो थाखाय गिनिस बुक अफ रेकर्डनि थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय बेखौबो जों मिथिनानै मोनबाय थादों। दा बेनिखायनो जोङो बुहुमाव नुनायाव फिसा मोनसे हारिसा जानो हागौ, नाथाय बे हारिहा मा गैया? जोंहा राव दं, जोंहा गावनि हारिमु दं, जोंहा गावनि जानाय लोंनाय दं, जोंहा गावनि एभ्रिथिं मावनाय दांनायबो दं, गासैबो जोंहा दंजोबो। दा बेनिखायनो जोङो फिसा हारि जायालासिनो बेबायदिनो दिनै बयनिबो नाजानायाव बिश्वनि दरबाराव जोङो थारैनो गसंहैनो हागोन बेखौनो आङो आसा थिदों। बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानासै, जिहेतु गोबां सान्दुङावबो गसंनाय जाबाय। जोबथारनायाव दिनैनि बे हाबाफारिया थामहिनबा साननैनि जिथि हाबाफारि, बे हाबाफारिया जाहाथे मोजाङैनो जाफुंसारो आरो खेबसेबाव अबं गसाइनिसिम सेलाबर हालामनि गासै रायजो राजा गासै दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिबाय आरो दिनैनि फ्राय बे हाबाफारिया जोबजासिम अबं गसाइया जाहाथे जेन मोजाङैनो सामलायनानै लाङो बेनि थाखायबो आर'ज खालामनानै दिनैनि बे गाहाय सायनासालि एबा जौसांखौ बेखेवनानै होबाय। आंनि सुंद' बिबुंथिखौ बेनि गेजेरजोंनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। आगुनि बैसागु फालिथाय आरो दानि बैसागु फालिथाय बेनि गेजेराव खोब बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय गेदेमा सारा। बेनिखायनो बिथांनिसिम गावनि सुंद'ब्लाबो मेहेरगोनां बिबुंथि लाखिनायनि थाखाय बिथिं गेदेमा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। दानदोंलै एसे गुवार खालामनो खाथियाव थांनो फट'खौसो लानांगौमोन नोङो। फैनाय गुफुर गस्ला गोथां गाननायफ्रा आर'नाइ लानानै फैनाय। लांथों साबायखर बावदों गेदेमा सारनिसिम बेखेवनानै होनायनि थाखाय। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै जाफुंसार होनायनि थाखाय खेबसेयैनो गासै गेदेमा सारमोनजों लोगोसे गासै दिनैनि हाबाफारिखौ बेखेवगिरि हिसाबै हांख्रायनानै लाबोजानाय आलासि गेदेमा सारमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावबाय। 딱
cảnh là cũng